Ini लोगोफोर ओंख्रि संनो नागिरदों जोंहा दिनै जानाया नै अमा आथिं नै मस्ला देनानै लाखाबाय सामब्राम गुफुर हाइजें जिरा देनानै लाबाय बानलु पियास हानानै लाबाय दायो संसै दायो होसनसै बारा थाव होला अमाया गावनो मेजेम ओंखारखायो नालाय पियास होनसै नै बानलुखौबो होनानै लानोसै एसे होनसै सामब्राम गुफुर हाइजेंखौबो होनानै लाखाजोबनोसै मोजां एवग्रोनोसै दै मस्ला मोनग्रोनायनि न'आ गाद्रा गुद्राथार जोंना लोगोफोर मालजोंनो बरथिकजोब ओंखायनो न'खौ बारा देखायबाय थाला आथिं ओमफ्राय मुदुफुल एसे होनसै आरोना दसे एवग्रोनोसै दा कुकाराव होनसै गेस सोनो हाया लोगोफोर जोंहा ओंखायनो अरावसो सङो जोंहा होबाय दा Boria tasty